दिनैहाय धालिगावआवहाय जोंनि मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैदोंमोन आरो बेवहाय मोनथामबो हान्जानि मावथिफोरखौ लानानै मोनसे जयेन्ट सिटिं जादों UPPL BJP आरो AGP बेवहाय फैगौ लकसभायाव जोंनि जे NDA नि केन्डिडेट जयन्त बसुमतारीखौ देरहानांगौनि थाखाय जोंनि वार्कारफोरखौ मेन्टेलि जों फिट खालामदों आरो माखासे मोजांथार बिथाङा बोसोन होलांदों जे बोरै मावनांगौ बोरै मावनाङा मोनसे स्ट्रिमलाइन मोनसे मिटिं आरो बे खोब मोजां जादों बयबो मोजां मोनदों आरो जों दिनैहाय मोनसे थिग जाबाय जे एसे एनै खामानि दंबावोमोन मावनांगौ बे दिनै क्लियारसिन जाबाय आरो दा ओंखायनो मोनसे स्पस्ट इन्सट्राक्सन जे जोङो 2 लाखनिफ्राय 3 लाखनि गेजेराव देरहागोन बे जिनिसाबो जों स्पस्ट नुदों आरो जोंनि वार्कारफ्रा बिराद मोनसे गोसो होसारनानै दिनै मावनायनि थासारियाव दङ आरो आं मिजिंथिदों दिनैनि जे मिटिं बे इलेक्सन जोबजासिम मोनसे मोजां इम्पेक्ट गोलैसिगोन आरो बयबो ज' खामानि मावलायनायनि मोनसे थासारिखौ जोंनि गेजेराव फैबाय आरो जों दा बेबायदिनो मावलांसिगोन। बेनि गेजेरावनो सार जोङो गुबुन दोलोफोरखौबो बिराद गोख्रों खामानि मावनायफोरखौ नुनो मोनो। बिसायख'थियाव बे मोनसे गणतान्त्रिक देश बिसायख'थि फैनाय लोगो लोगो बयबो राजखान्थि हान्जाया गावबागाव दोलोनि जे बिजाथि बेखौ देरहानांगौनि थाखाय खामानिखौ मावो खिन्थु लकसभा नैबे फैगौ जे लकसभा बिसायख'थि जे क'क्राझाराव स्पेसियेलि क'क्राझाराव NDA नि जे बिजाथि जयन्त बसुमतारी देरहागोन बे एखेबारे स्पस्ट जानानै फैबाय दिनैनि तारिखआव खारन बेवहाय BPF दंमोन जोंनि जे अपोजिसन पार्टि हिसाबै दा BPF नि अबस्थाया खोब गाज्रि बिथांमोननि गेजेराव नांलाय खमलाय दाबो दङ बिथांमोननि जे MCLA दिनै ज' जानानै थानो हायाखिसै आरो स्पेसियेलि हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव जिखिनि आगोलनि जे 15 बोसोरनि जे खामानि मावनाय बेनि हिसाब निकासखौ दिनै रायजो राजाफ्रा खालामबाय दा नुबाय जे बिथाङा जेरैबायदि मावदोंमोन बे जायाखै रायजोफ्रा दिनै गोजोनाखिसै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै BTC सरकार सोलिगासिनो दङ NDA नि सरकार दिनै सोलिगासिनो दङ बिथांनि दैदेननायाव जेरैबायदि मोनसे सान्थिनि गेजेरजों जौगानायनि खामानि मावबाय जनकल्याण आसनिफ्रा दिनै फारसेनिफ्राय जाफुंगासिनो दङ बेखौ रायजोफ्रा खोब मोजां मोनदों गतिके रायजोफ्रा दिनै BTC सरकारनि सायाव मोनसे आस्था फैदों जोंनि मोनसे एलाइड जि मोनसे सरकार बेनि सायाव मोनसे फोथायनाय फैदों थ' गतिके बिनि थासारिखौ दिनै हाग्रामा महिलारिया खनथुमजों हमथानो हानाय नङा बिथांमोना थेर बेथेर जालांबाय आरो फैबाय थानाय समाव बिथाङा खनथुमजों देरहानायनि सिमांखौ नुयैआनो मोजांसै आंनि मथेबा जियानो जाया मानो बहाय माखासे आंनि मथेबा जियानो जाया मानो बहाय माखासे पलिटिकेल पार्टि दंबावो कंग्रेस फैगोन सोरबा हयथ' फैबावगोन आरो बेफोर जोंनि थाखाय जोंहा बेखौ साननांगौ जेबो गैया टारगेटआ जोंना मा नरेन्द्र मदिखौ 3थि खेबनि थाखाय प्राइम मिनिस्टार जोंहा बानायनांगौ जोंनि मेगना बेवसो आरो बिनि थाखाय AGP UPPL BJP जोङो जयैनो खामानि मावगासिनो दङ आरो जोंनि थांखिया जाफुंसारगोन। जोङो थांनाय 10 बोसोरानो जाबाय ना 10 बोसोर सिगां जोङो बेबायदिनो UPPL बा BJP बिदिनो एकदम खावनै जालायबाय थायो ओमफ्राय बिनि गेजेरावनो सोरबा सासेया दफं देरहालांनानैहाय थाङो ओमफ्राय एबारावबो बे थांनाय समनि बारहावाया जुदा बै समावहाय रायजो राजाफ्रा बुजिस'नो हायाखैमोन बर' मोनसे थासारिनि गेजेरजों बेबो हाग्रामानि भुलनि थाखाय BPF नि भुलनि थाखाय बर' मोनसे थासारि दंमोन बेखौ सोरबाया चान्स लानानै देरहालांदों खिन्थु दिनैनि समा बे नङा दिनै रायजो राजाफ्रा बुजिबाय 10 बोसोरथ' हिराचरनियानोबो देरहाहोबाय नङा 10 बोसोरावथ' नुबायना मा मावदों बिथाङा अबर'नि जानानै खामानि मावदों खिन्थु मा मावदों अबर'फ्राथ' दिनै बुजिदों आरो दिनै GSP जाय बे GSP नि बर' लोगो नांनानै प्रमद बर'खौ मदद होआखैमा सरकाराव GSP आ दिनै सरकाराव सासे माबा दङ EM दङ दा गतिके बेवहाय बर'नि प्रश्नआनो गैला दिनैहाय दा गतिके बै थासारिया गैला बे बाथ्राया दिनैहाय बेखौ लानानै दिनै सावरायला रायजोफ्रा दिनै जाथिगत सिन्था खालामना रायलायनाय बे बाथ्राया दिनै गैया दिनै सान्थि फैबाय बयनोबो जौगानाय नांगौ गतिके सान्थि आरो जौगानाय बे मोननै बाथ्राखौ लानानै रायजोफ्रा दिनैहाय नोजोर होबाय थादों आरो बेखौनो लानानै जों दिनै